खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेलाव थानाय बायदि खोथाफोरखौ आं रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायहरनो नाजागोन। गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट न'खरनि गासैबो खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं रायजो राजाफोरजों सावरायगोन। मैयानि थांनाय समाव जोंनि बर' ससियेल मिडियानि मानसिफ्रा, बर' रादाब बुंगिरिफ्रा खस्थ' खालायनानै गुबुन गुबुन जायगानिफ्राय थांनानै मैया क'क्राझार जिल्लायाव केबिनेट जिरायनायनि मोगा-मोगि हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्राय सोंस्लुनो हादों आरो बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायफोरखौ बर' रायजो राजाफोरनो फोरमायनो हादों। हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्राय जोंनि बर' ससियेल मिडियानि मानसिफ्रा, रादाब बुंगिरिफ्रा खस्थ' खालायनानै जेरैबायदि हेमन्त बिश्व शर्मा सारनाव सोंनो हादों, बेबायदि सोंनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोआव हाजार हाजार साबायखर होयो आरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला साफ्रोमबो बर' ससियेल मिडियानि मानसिफोरनि खाथियाव, साफ्रोमबो बर' लिरगिरिफोरनि खाथियाव आङो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। सम सम जों नुयो माखासे प्रमद बर'नाव जोंनि बर' निउसफोरा सोंनो हायो, मैयानि समाव मानो हेमन्त बिश्व शर्मा सारनाव सोंनो हायाखै, आन्दोआव मा दं? नैबेखौ आंनिफ्राय आं सोंलु। जोंनि बर' निउसनि मानसिफोरा मैयानि समाव मानो जेलाव थाग्राफोरखौ आरो माखासे मुंख्लंफोरनि थाखाय आरो सानजानि सिमा बारायनो गोनांखौ मानो हेमन्त बिश्व शर्मा सारनाव मानो सोंनो हायाखै आरो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायो, बिथांमोना हेमन्त बिश्व शर्मा सारनाव जुदि सोंस्लुनाय दङब्ला, माखासे जुदि एडिटिं खालायबावनांगौ सम दङबा आरो माखासे हगारस्लाबनो हायाखैबा उननि समाव हगारगोन होननानै आं आसा खालामो। मैयानि समाव जोंनि बर' निउसफ्रा सानजानि सिमा हाबनो गोनां आरो जेराव थाग्राफोरनि थाखाय आरो मुंख्लंफोरनि थाखाय आरो 4 लाखि मोनबावनांगौ माखासे खोथाफोरखौ आरो माखासे बर'फोरनि गेजेराव जायफोर केसफोरनि दागियाव दंफायो बिथांमोननि केसखौ माला बोखारगोन, मैयानि समाव मानो बर' निउसनि मानसिफ्रा सोंनो हायाखै। आं बेखौनो आसा खालामो, हेमन्त बिश्व शर्मा सारनाव सोंनाय दङब्ला बिथांमोना उननि समाव भिडिअखौ हगारगोन होननानै आं आसा खालामो। बेखौनो आंनिफ्राय सोंलुबाव। मैयानि समाव गुबुन गुबुन खोथाफोरखौ जोंनि बर' निउसफ्रा सोंनो हादों, नाथाय मोननैसो खोथाखौ मानो रायजो राजाफोरनि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों मानो फोरमायाखै आरो फोरमायदोंबाबो आङो भिडिअखौ नुथ'वाखै। नाथाय जुदि बबेबा चेनेलाव हगारदोंब्ला आं भिडिअखौ नुवाखै, नाथाय आंनि बे नुफ्लाङैनि थाखाय आरो अबेबा हगारदोंबा अबेबा चेनेलाव नाथाय आं नुयैनि थाखाय बुंफ्लांबाय, बेफोराव जुदि हगारदोंब्ला बिथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। बेनि समाव हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय सानजानि सिमा हाबनो गोनां आरो जेलाव थाग्राफोरनि थाखाय, मुंख्लंफोरनि थाखाय आरो माखासे जोहोलावफोरनि केसफोरनि थाखाय जोंनि बर' निउसफोरा माला उदां जागोन, माला सानजानि सिमा बारायगोन आरो मुंख्लंफोरनि थाखाय अबे जायगायाव थि मुंख्लं खाम्फा बानायनाय जागोन आरो 14 सेप्तेम्बरखौ माबायदि फालिनाय जागोन, बेबायदिखौ सोंस्लुदों खोमा। नाथाय आङो चेनेलाव नुथ'वाखै, गुबुन गुबुन चेनेलाव आरो गुबुन चेनेलफ्राव हगारनानै आङो नुवाखैब्ला आरो बिथांमोना अबेबा चेनेलाव हगारदोंब्ला आंनि सोंस्लुनायाव गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो आरो जुदि हगारथ'वाखैब्ला उननि समाव हेमन्त बिश्व शर्मा सारनाव जुदि सोंनायफोर दङब्ला, भिडिअआ दङब्ला हगारगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोआव बर' निउसनि मानसिफोरखौ आङो आसा खालामो। नाथाय आं नैबेखौ जुदि बिथांमोना बेफोरबायदिखौ सोङाखैब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव, आरो आं बेखौनो बुंगोन, मैयानि समाव बर' इउटुबारफ्रा केबिनेट जिरायनायनि सायाव माखासे लिडारफोरखौ सोंनो थाखाय आरो हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनो थाखाय बर' इउटुबारफोरखौ लामा होआखै नामा? मैयानि केबिनेट जिरायनायनि सायाव बर' इउटुबारफोरखौ माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय मोगा-मोगि सावरायनो थाखाय आरो माखासे खोथाफोरखौ सोंस्लुनो थाखाय बर' इउटुबारफोरखौ चान्स होआखै नामा? नैबेखौ आंनिफ्राय मोनसे सोंलु। नाथाय जों गुबुन गुबुन चेनेलफोरखौ जोङो थांनाय नुदों, नाथाय बर' इउटुबारफोरखौ थांनाय नुवाखै। बिनि थाखायनो आं आसा खालामो बर' इउटुबारफ्रा केबिनेटनि खाथियाव थांनो थाखाय सोरबा लिडारफोरनिफ्राय माखासे खोथाफोरखौ सोंनो थाखाय बिथांमोनखौ चान्स होआखै नामा? आंनिफ्राय हाजारबार सोंलु। आरो बर' निउसनि मानसिफ्रा जुदि माखासे हेमन्त बिश्व शर्मा सारनाव जुदि सोंस्लुनाय दङबा बेखौ भिडिअनि गेजेरजों हगारगोन आरो हगारदोंब्ला आङो नुफ्लाङैनि थाखाय आङो बिथांमोननाव निमाहा बियो आरो हगारदोंब्ला मोजांनि खोथा आरो हगारनांगौ दङब्ला हगारोबा आंनि गोसोनिफ्राय हाजासे आङो बिथांमोननाव आसा खालामो।